हेलो गाइस गुड इवनिं लोगोफोर आङो माखासे ग्रीन स्क्रीन लागायदों बेयावनो बेस्थ' जाना दंमोन भिडिअबो बानायनो हायाखै सरि अबाउट दैट नैबे लाइट स्टुडिय'नि लाइट मोनथ'वाखै आङो मानो होनबा आंनाव बाजेट थिखांनो हाथ'वाखै नैबे लाइटफोरखौनो लगायना होदों बाट बेखौ आं खोबथेनानै होनो गोनां जादों मानो होनबा मोखाङाव महरा बांद्राय माने पावार फैयो बेखौ कन्ट्रल खालामनो हाया मानो होनबा बे स्टुडिय'नि लाइट जाय फैयोना बे एक्सट्राखा माने कन्ट्रल खालामनो हायो बाट नैबे आं नर्मेलि लाइट बायनानै लगायनो गोनां जादों साधारन भिडिअ'थ' बानायथारनांगोन नालाय दा बेसेबांबा गोबाव जाबाय आं भिडिअ बानायनायानो आरो लोगोसे बे जाबाय जिनि बेखौ दोथाबनानै लादों बेयाव हेंगिं खालामनो थाखाय माने बेलेग गैया आंनाव माने बुस्थु गैया बाट आं बेखौनो मोनसे माने दोथाबनानै फिसा फिसा माबाजों बेखौ बायनानै लाबोनांदों बायनानै बायाबाथ' मोनखाया नालाय मिथिलायबा जिया एसे आग्लायबाय आरोना गाहायावबो एसे थाबाय बेखौ एक्सुवेलि बेनिफ्राय नायोब्ला माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय माइक बेयो नैबे केमेरा जाहैबाय स' बिनि गेजेरावहाय वायारिं गासिबो नाय मोनसे बाथ्रा लोगोफोर मैयाहाय आङो साउन्ड स्पिकार लाबोदोंमोन नोंथांमोना साउन्डखौ बिराद मोजां खोनाया होनदोंमोन नालाय आं बेयाव आवाज होनानै होसिगोन आरो लाइभ कल जेब्ला बानायगोन ना अब्ला नै बे खालामगोन ग्रीन स्क्रिना दिनैसो फैदों लोगोफोर नै बे पेकेटआ नैबे बिलाबो नै ओमफ्राय मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय आङो माने DSLR जों कानेक्ट खालामनो नागिरदोंमोन आं बुस्थुखौ नैबेजों नैबे बुस्थुखौ DSLR जों नैबेजों आंनि बिसिना दै बे आं माने रुम आरोना बेयावनो उन्दुयो बाट आं बेयावनो खालामनो गोनां जायो नैबे बुस्थुआनो जाला एखेबारे जाला माने जाया गोदानसोमोन एप्लाइ खालामदों नै बक्सआ बेनो जाबाय मैया बायनाय बक्सआ नैबे मोनब्रै गासै मोजाङानो गोमो आं खोनासंहोनो नोंथांमोननो एसे मा मेथाइखौ खोनासंगोन नोंसोरो मालायनि मेथाइफोरखौ दामबाबो जुदि भिडिअ आपल'ड खालामबा कपिराइट जायो नालाय ओंखायनो दामजालाबाया जानला मानला मिथिबायना एकदमबारे सानै हयै दामनो गोनां जायो कपिराइट जाबाथाय भिडिअ मादि सुलिकानि मेथाइनिखौनो होनानैसै साउन्डआ आरोना बेयावहाय साउन्डखौ बारायनो बेसेबांसो होना दोनदोंथाय नै 20 जाबायना 30आनो लास्ट मिथिबायना लोगोफोर 30आनो लास्ट आरो बेयावथ' आङो साउन्डखौ बेयाव 67 होदोंमोन आं नायबानो जाबाय 67 होदोंमोन आं एबार होबाय फुरा एबार एकदमबारे नोगोद खोनाखायो नोगोद हां खोनाखायो एकदम स' सेटआप खालामदों बिदिनो रुमाव थानानै बायदिसिना हारसिंनो इन्जिनियारिं जानो सोलोंदों एक्सुवेलि बेनिफ्रायनो बेफोरबायदियाव गोबां माबा दंमोन आङो गोसो दंखायोमोन बेफोर मावनाय मानायफ्राव बिनि दारैनो आं बेफोरखौ खामानिखौ मावनो हाजोब्बाय एक्सट्रा आंनाव ट्रेनिं लानायनि जेबो गोनांथि जायासै मानो होनबा आंनाव मोनसे ओरैबायदि आरोना नोंनाव जुदि गोसो इच्छा दङ नाजानायनि इच्छा दङ अब्ला गासिबो जाफुंगोन आरोना लोगोफोर बाट नोंनाव बै नाजानायनि इच्छाया थाथारनांगोन नोंनाव जेब्ला नाजानायनि इच्छा थागोन ना अब्ला बे जाफुंखाथारगोन आरो जेरैखिया जेसेबां माने गोरा नलेज सोलोंनो गोनां जेसेबां गोरा साबजेक्टआनो जाया मानो मिथिबायना स' बेफोर गासिबो मोनसे साबजेक्ट हमना ला मिथिबायना नोंथांमोना ब्लेंकेट जोमगोना जोंहा दाबायदि समाव आं खिन्थु ब्लेंकेट बाहायो दे दाबो ब्लेंकेट लाइटखौ बेयाव होनो गोनां जाबाय भिडिअ माबा खालामबाथाय एकदमबारे स' बे आंनि बिसिना दा भिडिअ बानायनायनि बेफोर माबा बानायनो गोनां जादों आं दायो एनिवे लोगोफोर गुड नाइट आरो लास्टआव बेखौनो बुंनो सानो बयनावबो नाजानाय थानांगौ आरो बै नाजानाय दङब्ला गासिबो जाफुंसारजोबगोन आरो बाट आं बेखौ खामानिबो मावनांगौमोन बिदि होननानैल' साननानै थानो नाङा बाट नाजाथार मावथार अब्लानो येस नोंथांनि थांखिया जाफुंसारगोन थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय